बिपिएफनि जानानै आंनि दैदेननायावनो रायलायनाया जादोंमोन। बिपिएफनि आफादगिरि आरो आगोलनि चिफ हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै। हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंगासिनो दङ, बे रोखोमब्लाथ' ज' जानायनि खोथाया गोजानाव। पार्टिकुलारलि बेखौ जादों, बियो एकदम पार्सनेल लादों, बेक्तिगत लाथारदों। बिथाङा नुदों जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपिएफआ बिराद दुरबल जाबाय। बिभिन्न समायाव बिभिन्न राजनैतिक दलफोरनि गेजेराव जेब्ला गावस्रा गावस्रि जादों, बे समावबो बर'फ्रा खौसे खालामनो थाखाय बहुद सेस्था खालामबोदोंमोन। नोङो चरन नार्जारि, समर ब्रह्म चौधुरिमोननि दिनावबो बेखौ नाजाबोनाय जादोंमोन। दा बिटिसि जानायनि उनाव राजनैतिक भाबै जोंनि बर'फ्रा थुब्ला थुब्लि जानायनि उनावहाय बयबो बै समनि नेता सानसुमा खुंगुर बसुमतारीनि खोथाखौनो बुङो, नोङो इउजि ब्रह्मनि दानि मन्त्रिनि खोथाखौनो बुङो, रबिराम नार्जारिमोननि खोथाखौनो बुं, चन्दन ब्रह्मनि खोथाखौनो बुं, इमानुवेल मुसाहारि, रिहन दैमारि, खाम्फा बरगयारि, हाग्रामा महिलारि, बयबो सेस्था खालामदोंमोन, नाथाय जायाखै। बावैसो जि एबसुनि प्रेसिडेन्ट जाहा दिपेन बर' बिथाङा जेब्ला आह्बान जनायबाय जे इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव रायलायनानै ज' जानायनि रायलायनांगौ, दा बिपिएफनि जानानै आंनि दैदेननायावनो रायलायनाया जादोंमोन। नाथाय बेखौ जाहा बिपिएफनि आफादगिरि आरो आगोलनि चिफ हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै। बरन्स बियो बे रायलायनाया खाम्फा बरगयारिनि गाव चिफ जानो षडयन्त्रसो खालामदों होननानै बुंदों। दा बेबायदियाव गोनो गोथो जानानै बे प्रक्रियाया टटेलि बन्द' जानानै दं। दा गोदानै आरोबाव बर'फोरनि 16था आफादफ्रा ज' जानानै मोननै आफादखौबो खावलायदों जे रायलायनानै ज' जानायनि सुरु खालामनांगौ। दा बेखौ रावबो डिनाय खालामाखै। दा प्रमद बर'नि जि बुंनाय, जों बेखौबो नुदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बुंनायखौबो जों नुबाय, हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौबो जों खोनाबाय। दा हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंगासिनो दङ, बे रोखोमब्लाथ' ज' जानायनि खोथाया गोजानाव। बिथाङा रायलायनायाव बाहागो लागोन ना लाया, बेखौबो सन्देहजनक। बिभिन्न बक्तब्य, बिभिन्न मन्तब्य होनायखौ जों नुनो मोनदों आरो बिसेसकै बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा दा गासैबो सांबिधानिक बुस्थुफोर, आयेननि खोथाफोर, दा बेफोरनि सायाव गोदानै रिभिजिट खालामनायनि निस्सय बिथांमोननाव सिन्थाधारा दं। रिभिजिट माने पुनर मा होनना बुङो बेखौ, माने सानफिननाय। माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि आयेन। दा बेखौनो बोखारफिननो निस्सय बिथांमोना सिन्था खालामदों। सिक्स सिडिउला जाहैबाय बड'लेण्ड आन्दलनखौ मोनसे समाधान खालामनो थाखाय बे बड'लेण्डखौ बानायनाय जादों आरो सिक्स सिडिउल, शेडिउल 6 कनस्टिटिउसननि बेखौ एप्लाइ खालामनाय जादों। दा बे शेडिउल 6खौ एप्लाइ खालामनायावनो सोरबाया जेलास जादों जे बे मानसिफोरनो, बड'लेण्डनि मानसिफोरनो बांद्राय राजनितिक खमथा होनाय जाबाय, ओंखायनो बेखौ उथायनांगौ होननानैबो निस्सय बिथांमोना सानलायलायदों बायदिसिना बायदिसिना। ओंखायनो भिसिडिसिसिमबो नांदों। भिसिडिसि माने ग्राम पन्सायत। बे ग्राम पन्सायत नङाब्ला जोंनि ग्राम्य ओनसोलाव, बिथरुवा ओनसोलाव बबे एजेन्टनि दारै खामानि मावगोन? भारतनि खना खनला जेरावबो ग्राम पन्सायत दङ, पन्सायति राज इनस्टिटिउटआ सोलिनानै दं। जोंनि बड'लेण्डआवल' मानो गैया? बेखौ बन्द' खालामनायनि खोथाखौथ' बाद हो, जोङो बेखौ दा कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामहोनानै पन्सायति राज इनस्टिटिउटखौ भारत सरकारा सिक्स सिडिउल एलेखायावबो एप्लाइ खालामनाय जाबाय होननानै गनाय होनोसो कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय बुंनाय जादों। एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसन भारत सरकारा दादोंमोन, बेनोबो जों होबाय। एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसनाबो भारत सरकारनो दाखिल खालामबाय, रिकमेन्डेसन होबाय जे बड'लेण्ड सिक्स सिडिउलाव पन्सायति राज इनस्टिटिउटखौ एप्लाइ खालामनांगौ होननानै। बे बांगोन नामा? निस्सय आं गसंगोन। आङो 14 नं चिरां दुवारनिफ्रायनो टिकेट मोनगोन होननानै आसा खालामगासिनो दङ। आरो बेवहाय जाहा हाग्रामा महिलारिया गेलेहैनो होननानै मैया डिक्लेयार खालामदों, बेयो मिथिगौ चिरां दुवारनिफ्राय खाम्फा बरगयारिया गसंगोन। ओंखायनो डाइरेक्ट आंजों चेलेन्ज खालामनानै आङो बाहाय गेलेहैनायनि बिथाङा सिदान्थ' लादों। आङो welcome जानायो बिथांखौ। आरो चिरां दुवार बाखिया दिनै खाम्फा बरगयारिसो भट होगोन, हाग्रामानो होआ। हाग्रामाया। गोबां भटआव जेननानै थफ्ला थफ्लि लानानै गावनि जायगायाव खारलांफिननांगोन। बागजुद्ध जागोन। बेखौ नोंथांमोना बबे भाषाजों बुङो, बे रायजो राजानि खोथासै। खिन्थु बियो इलेक्सना इजि नङा। नोंथांखौ फेजेननायाबा बिथाङा गोजोनानो फोरमायबाय थादों ससियेल मिडियानि गेजेराव नोंथां। आंखौ पार्टिकुलारलि बेखौ जादों, बियो एकदम पार्सनेल लादों, बेक्तिगत लाथारदों। बिथाङा नुदों जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपिएफआ बिराद दुरबल जाबाय, गावहा आरो समर्थक माने एसिसटेन्ट गैयै बायदि जादों, आगदा आखाइ आगसि आखाइ गैयै बायदि जादों बे मानसिया, आरो गावनि पथना निसित जाबाय, बेखौ बियो अनुभब खालामनो हादों। ओंखायनो दा आंनि प्रति एकदम मा होनना बुङो बेखौ, खुब गाज्रि मुड लानानै आंखौ फेजेनथारनो होननानै निस्सय ओंखारदों। आंबो रेडि। बेनि थाखाय हाग्रामाखौ बोरै फेजेननांगौ, बियो रायजो राजाखौ लानानै आंहा दङ।